आसामनि गुबुन गुबुन गोजौ फरायसालिमाफोराव नुजाथिदों रेगिं खालामनाय। थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो आसामनि गुबुन गुबुन फरायसालिमाफोराव देरसिन फरायसाफोरा उन्दैसिन फरायसाफोरखौ रेगिं खालामनाया सोराङाव फैगासिनो दं। जों बयबो मिथिगौ फरायसालिमा गोजौ फरायसालिमाफोराव फरायसाफोरा रेगिं खालामनाया थारैनो आयेननि बेरेखा। नाथाय बे आयेननि बेरेखा हाबाफोरखौनो आसामनि गुबुन गुबुन फरायसालिमाफोराव सोलिनायखौ नुनो मोनगासिनो दं। बेबायदिनो पिनसिलसरनि गभार्नमेन्ट डेन्टेल फरायसालिमानि हस्टेलाव रेगिं सोलिनायखौ नुनो मोनदों। बेबायदिनो रेगिं खालामनायनि दायाव गासै सा 14 फरायसाफोरा हस्टेलनिफ्राय होखारजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला हस्टेलाव माखासे सिनियर फरायसाफोरा जुनियर फरायसाफोरखौ रेगिं खालामो। बेबायदिनो जुनियर फरायसाफोरा रेगिं खालामनायखौ लानानै मिथिहोयो आरो बे गासैबो रेगिं खालामनाय जाथाया सोराङाव फैयो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।